गासिबो बिटिसि हालामनि रायजो राजा बिथांमोननिसिम। दा मैया ससियेल मिडियायाव रंगुल बर' बिथांनि माखासे अस्लिल राव बाहायनायखौ नुनो मोनदों जोंनि बिपिएफ दोलोनि सायाव। दा बे हिसाबै बेनि सायाव आङो खेंफोरथि होनो ओंखारदों जे बिथाङा मोनसे गोबां गिदिरथार आरो मोनसे जातिनि आबेगिक मोनसे आबेगखौ बिथाङा फोरमायनो नाजादों, नाथाय बिथाङा जि एंगेलजों फोरमायदों, बियो माखासे गोरोन्थि जालांदों होननानै आं सानो। दा बे हिसाबै बिथाङा बुंदों जे हाग्रामा महिलारि बिथांनि जि बिसि सेउलि महिलारि, दा बिनि सायाव गोबांखिनि बे फेमिलि पलिटिक्सनि खोथा बुंदों, माखासे नेपटिजमनि खोथा बुंदों। दा बेयाव आङो गिबियावनो आङो गासै बर' रायजो राजा बिथांमोननिसिम आं निमाहा बिगोरगोन जे आङो मोनसे उदाहरनखौ रायखांनांगोन, बर'नि मोनसे जारिमिनखौ रायखांनांगोन जे जोंहा बर'नि जोबथा राजायानो जाहैबाय राजा इरागदाव। दा राजा इरागदाव बिथाङा मनिपुरि हिनजाव लादोंमोन, नाथाय बिथाङा जे फिसा हौवा गैयिलाय डक्ट्रिन अफ लेप्स बे आयेननि थ्रुयै गावनि टेरिट'रिखौ ब्रिटिशनि आखायाव हगारनानै होनांदोंमोन। दा बे हिसाबै जोङो मोनसे जोङो बैनिफ्राय एग्जाम्पोलखौ मोनो जि बे एग्जाम्पोलानो जाहैबाय, जुदि मोनसे टेरिट'रियाव सोरबा सासे राजाया बा सोरबा सासे दैदेनगिरिया गावनि जे लेगेसिखौ गालांनो हायाबा बे टेरिट'रियादि जोबो। दिनै बे बाथ्राखौ जोङो बै मोनसे जारिमिननिफ्राय मोननो हायो आरो रंगुल बर' बिथाङा बेखौ बुजिनाया मोजां। दा आं बिथांखौबो कुइसन खालामनो लुगैदों। बे कुइसनानो जाहैबाय जे बर' हारिनि सोमावसारनायाव बिथांनि मा बिहोमा दङ? जे रंगुल बर' नोंथाङा जे बर'नि जारिमिननि बागै नोंथाङा मा मिन्थिगौ? जोंनि बिटिसि हालामा मोनसे समाव मामोन आरो हाग्रामा महिलारि सरखार फैनायनि उनाव दिनै मा स्टेजाव फैखो, नोंथाङा बेखौ मा मिन्थिगौ? जे आं बे खोथाखौनो बुंनो नागिरदों जे बिथांखौ बर' जाथिया बेफोरबायदि सोरनिबा पलिटिक्सनि मोनसे लेगेसि नागिरनो, मोनसे फेमिलि पलिटिक्स नागिरनो बा सोरबा प्रमद बर' बिथांनि जे बिसिनि गोदोनानि सना गहेना नागिरनो थाखाय बर' हारिया रंगुल बर' बिथांखौ दिनै मोनसे कन्ट्रेक्ट होआखै। आरो बिथाङा जाहैबाय सासे स्टेबोल नङै मानसि। आं सिगांबो बुंबोबाय थादों, दाबो बुंगोन, बिथाङा मोनसे समाव बनसुआव दंमोन आरो बनसुनिफ्राय थोंजोङैनो मायाव फैदों? बिथाङा बिपिएफआव फैदों। दा बिपिएफआव फैनायनि समाव बिथाङा गोबांखिनि प्रमद बर' बिथांखौ, जाय बारग' डिपुटि, सरि, बारग' चिफ बिटिसिनि, दा बिथांनि बिसिखौ गोबांखिनि रायदों, प्रमद बर' बिथांखौ रायदों, इउपिपिएलनि गोबांखिनि दैदेनगिरिफोरखौ रायदों। नाथाय बिथाङा जेब्लानो पकेटआव गरफा गरनै फैसा सोनानै होजायो प्रमद बर' बिथांजों, लोगो लोगो इउपिपिएल दोलोआव जगदान जायो। होमब्ला बेफोरबायदि स्टेबोल नङै मानसिनि रावखौ दिनै बर' रायजो राजाफ्रा गनायनो नाङा आरो बिथांनि मोनफ्रोमबो बुंनाय रावफोरा सादारन आम जनताखौ बा जोंनि बिटिसिनि सिटिजेनफोरखौ, थागिबिफोरखौ मेगनाव हाद्रि सारनानै गुबुंले खालामनायनिसो मोनसे राव। बिथांनि मोनफ्रोमबो रावानो जोंनि बर' जाथिनि थाखाय बिस। बिथांनि मोनफ्रोमबो बुंनाय रावफोरानो बर' जाथिनि दिनै फेभाराव नङा। बिथांनि मोनफ्रोमबो रावानो दिनै गावनि पकेट गरम जानायनि थाखायल'सो। आरो बिथाङा प्रमिला रानी ब्रह्म बिथांजोखौ मानो टिकेट होआखै होननानै दाबिदों, जेराव दिनै जाय टिकेट दाबिदार प्रमिला रानी जे आबैयानो गावनो जुदि गनायनानै लाबायब्ला बिनि सायाव बिथाङा बुंनांगौ दं होननानै आं साना। नंगौ, प्रमिला रानी ब्रह्म जे आबैया मोनसे समाव बर'नि सोमावसारनायजों लोब्बा गोनां सासे राफोद आइजो दैदेनगिरिमोन। पुलिस मिलिटारिनि सेराव बिथाङाबो गोबांखिनि बुग्लिजादोंमोन, नाथाय बिथांजोआबो गोबाव सम बिपिएफ दोलोआवनो थानानै खामानि मावबोबाय, मोनसे समाव मिनिस्टार जाबाय, एमएलए जाबाय। दा बर' हारियाव जों बिथांजोखौ अरायबो सनमान होगोन आरो बे सनमाना अरायबो थालांबाय थागोन, जोंनि गेजेराव मोनसे जारिमिन जानानै थालांगोन। आरो बिथाङा बुंदों जे बड'फानि मोनसे सानस्रि, बे सोमावसारनायनि मोनसे आबेगजों फैनाय ओनसोलाव जातियाव जेबो सोमोन्दो गैयै, जातियाव कन्ट्रिबिउसन गैयै, जातिनि थाखाय खामानि मावै माखासे लिडारफ्रा बिपिएफआव स्पेस मोनदों, बिथांमोना हारिनि मा खामानि मावनो होननानै बिथाङा सोंलु दैखांदों। नाथाय आं गले गले बुंबोबाय थादों आरो आं दिनैबो बे मोनसे खोथाखौनो बुंगोन जे बड'फाखौ जे लानानै राजखान्थि खालामनायनिफ्राय जे बिथाङा गोजानाव थानांगौ। बिथांल' नङा, इउपिपिएल दोलोनि जेसेबांखिनि दैदेनगिरिफोर दं, बिथांमोनाबो बड'फाखौ बा बड'फानि मुंखौ जे राजखान्थिजों सरजाबनो नाङा, आं बेखौनो खावलायबाय। आरो जेनेरेसन पलिटिक्सनि सायाव आं बेखौनो बुंनो नागिरदों आरो दहायबो बुंदों आरो आं। बे खोथाखौ सरजाबनो नागिरदों। दिनै आसाम बायदिखौ जोङो रेफार खालामनानै नायनांगोन। आसाम बायदियाव जे सोरनि फिसालाया, सोरनि बिहामजोआ, सोरनि बिसिया दिनै बे मा होनो राजखान्थिनि फोथाराव जायगा मोननानै दं। गिबि गिबियावनो आं मुंखौ लाग्रोनो नागिरदों जे आसामनि बारग' चिफ मिनिस्टार, जाय बिथाङा 15 बोसोर आसामखौ सासे सिएम हिसाबै सालायलांबाय, बिथाङानो जाबाय तरुन गगै। बिथाङा दायो रुंसारि जालांबाय। दा बिथांनि फिसालाया जाहैबाय गौरब गगै। दा गौरब गगै बिथाङाबो दिनै तरुन गगैनि सासे फिसाला हिसाबै जे आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि सासे प्रेसिडेन्ट। आरो बेनि उनाव दंबावो आसामनिनो मोनसे समनि चिफ मिनिस्टार हितेश्वर शइकिया, कंग्रेसनिमोन बिथाङाबो। आरो बिथांनि फिसालाया जाहैबाय सासे देबब्रत शइकिया। दा रंगुल बर' बिथाङा बैफोरबायदि मोनसे लेगेसिखौ नायदोंना नायाखै? आरो आसामनि सासे जे बराक भेलिनि सासे पावारफुल पलिटिसियान होनोबा आसामाव जायो जोंहा बदरुद्दिन आजमल बिथां। दा बिथांनि जे फिसाला, बिथांनि जे बिसि, अनजालि बिसि, बिसोरबोथ' दिनै राजनितिकआवनो थानानै समाजनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। आरो रुपज्योति कुर्मि, जाय आपार आसामनि सासे गोख्रोंथार दैदेनगिरि, मोनसे समाव कंग्रेसाव दंमोन, जाय दिनै बिजेपि दोलोआव जगदान जाबाय, बिथांनि बिफायाबोथ' सासे पलिटिसियानमोन, जायनि मुङा जाहैबाय रुपम कुर्मि। आरो आसामनिनो सबसे दुइसिनथार, जाय आसाम आन्दलनजों जरित' थानानै आसामनि सिएम जादों 26 बोसोर बैसोआव, बिथाङा जाबाय प्रफुल्ल कुमार महन्त। आरो बिथांनि बिसि जि जयश्री गस्वामी महन्तआबो दिनै राजखान्थिनि फोथाराव फैदों, दिनै राजखान्थियाव थानानैनो खामानि मावदों। अब्ला हाग्रामा महिलारि बिथांखौल' मानो एसेबांखिनि दबदबायबाय थादों? दिनै बे लेगेसिखौ रंगुल बर' बिथाङा दिनै मिन्थिनो नांगौ। आरो जोंहा बङाइगावनि जे एमपि जे फनिभुषन चौधुरि, बिथांनि बिसियाबोथ' दिनै बाइ इलेक्सनाव देरहानानै दिनै आसाम एसेमब्लियाव मोनसे रायजोनि थाखाय बुंनो, रायजोनि जानानै बुंनो मोनसे खाबुखौ मोनबाय। आरो बेजों लोगोसे जोङो गान्धी फेमिलिखौ नायनांगोन। दा बिथांमोननि खोथाखौ लानानैथ' दिनै भारतबर्षआव रावबो दुखु मोननाय गैया। आरो लालु प्रसाद यादबनि खोथाखौ बुंनांगोन, बिहारनिखौ। दा बिथांमोननि न'खरनि राजखान्थिखौ लानानैथ' दिनै जे सारा इण्डियायावनो बा सारा बिहार बायदियावनो बा इन्टायार नर्थ इस्टआवनो दिनै गोनो गोथो गैया। दिनै रंगुल बर' बिथाङा नंखाय बिदि फिसा मोनसे आयेन बानायनो हानाय मोनसे काउन्सिलाव बैफोरबायदि एग्जाम्पोलखौ मिन्थिखासेयावबो मानो एसेबांखिनि दबदबायबाय थादों? आरो मोनसे खोथाखौ स्पस्त खालामनांगोन, बिथाङा जोंनि उदालगुरि समस्थिनि बिजाथि जाय रिहन दैमारि बिथां, बिथांनि अनजालु फिसाला, बिनि सायावबो राजखान्थिनि फोथाराव बिफाया राजखान्थियाव लाबोबाय होननानै माखासे सोंलु दैखांदों। नाय, बिफाया जुदि आबाद फोथाराव खेथि मावनो ओंखारोब्ला फिसालायाबोथ' निस्सय बेखौ हेल्प होखानांगोन। जिहेथु बेखिनि जेसांखिनि फिथाइ आबाद मोननानै जेसांखिनि फिथाइ, बेखौ अनलि नों न'खरनि मानसियाल' मोनजाया। ओरैबायदि खामानि मावगोन बे बिफा फिसाला। आंबो रिकुवेस्ट खालामगोन, मावबावनांगौसो खामानिखौ आरोबाव, जे जायनि फिथाइखौ जोंनि समस्थिनि रायजो राजाफ्रा मोनजायो। दिनै रिहन दैमारि बिथांनि बे फिसालानि मावनायनि थ्रुयै आरो रिहन दैमारि बिथांनि जेसेबांखिनि सेस्थानि थ्रुयै जुदि देरहालाङोब्ला, बे रावा दिनै दिसपुराव रेस जाहैगोन, जाय रेस जानायनि थाखाय जोंनि उदालगुरि बासियानो दिनै बैखिनि डेभेलपमेन्टनि जोंनि फिथाइखौ मोनजागोन। दा आं बे समाव मोनसे खोथा दाजाबबावनो नागिरदों। दा बैसो जायै समाव, बैसो जायै सासे उन्दै गथ'खौ राजनितिखौ मानो लाबोदों होननानै बिथाङा बारे बारे सोंलु दैखांबाय थादों। दिनै बायदियाव बिथाङासो बिटिसिनि माखासे मानसिफोरखौ लानानै बिथाङा जोबोदखिनि माने मेगन सादों। जोङो इण्डियानि मोनसे सिनारिअखौ नायनांगोन, जेराव मैथिली ठाकुर, बिहारनि सबसे यांगेस्ट एमएलए, जायनि बैसोआ 25 बोसोरल'। अब्ला रिहन दैमारि बिथांनि फिसालानि बैसोआथ' दिनै 29 यार्सआव बा बिल' 30आव दङ, 30 यार्स जाहां जाहां जानानै फैबाय। नाथाय बे समावबो बिथाङा मैथिली ठाकुरमोन बायदि जे 25 बोसोराव एमएलए जालांनायनि मोनसे हिस्ट'रिखौ रंगुल बर' बिथाङा नुदोंना नुवाखै? दा बेखौ नायोब्ला नुनो मोनो जे मैथिली ठाकुरनि बैसो आरो रिहन सारनि फिसालानि बैसो आकाश फाथाल होनबाबो दिनै लस गैया। होमब्ला 29 यार्सनि खामानि मावनायखौल' बिथाङा मानो बुंबाय थादों? होमबा मैथिली ठाकुरनि सायावबो गाबोन बिथाङा मोनसे गाग्लोबसार मोनसे बिबुंथि होगोन नामा? आरो नाय, राघब सान्दामोन बायदिखौ जों बुंनांगोन, जाय सासे गोख्रोंथार सासे इउथ्स आम आदमि पार्टिनि रायजो सभायाव जोंनि सारा इण्डियानि जानानै बेसेबांखिनि इउथ्सफोरनि थाखाय बेसेबांखिनि भइस दैखांदों। दा रंगुल बर' बिथाङा बिनि सायावबो बुंगोन नामा? बा। बा राघब सान्धानि बुंनाया दिनै बादियाव गाज्रि जादों नामा इउथ्सफोरनि बुंनाया? आरो बुंनांगोन जे प्रफुल्ल कुमार महन्त, आं दहायबो बुंदों जे मोनसे समाव आसाम आन्दलनजों जरित थानाय प्रफुल्ल कुमार महन्तआ जे 26 बोसोर बैसोआव दि चिफ जालांबाय, बेनि सायावबो बुंगोन नामा बिथाङा? बिथांनि बादिब्ला ओरैबायदि जायफोर आन्दलनजों जरित थानाय बिथांमोनाल' माने राजनितिकआव बाहागो लानो मोनो। अब्ला रंगुल बर', नोंथांखौबो आं सोंथि खालामदों, नोंथाङा दि राजखान्थियाव बाहागो लानानै दङ, नोंथाङा अबे मोनसे आन्दलनजों जरित दंमोन? बिएसि एकर्डजों नोंथाङा जरित दंमोन ना बिटिसि एकर्डजों जरित दंमोन ना बिटिआर एकर्डजों नोंथाङा जरित दंमोन? नोंथाङाबोथ' जेबो आन्दलनजों लोब्बायानो गैया, अब्ला नोंथाङाबो थानो समाया बे खेथ्रआव। हाग्रामा महिलारि बिथाङा ओरैबायदि इयुथ्सफोरनि थाखाय बा निउ जेनेरेसनखौ ओरैबायदि बोखांबोनो नागिरदों, जायनि थाखाय बिटिसिआव सासे राफोद एमएलए बिजाथि महरै रुपम रयखौबो दिनै आसाम लेजिसलेटिभ एसेमब्लियाव हरनो थाखाय साखा फारा जानानै दं। जोंनि बिपिएफनि मन्त्रआनो बेनो, जोङो निउ फेस लाबोगोन, एक्जिस्टिं फेसखौबो जों लाबोगोन। सोरबा जोङो 18 प्लासखौबो लाबोगोन, सोरबा जों 25 प्लासखौ लाबोगोन, सोरबा 30 प्लासखौ लाबोगोन, खिन्थु जों केटेगरि हिसाबै जोङो जयैनो माने खामानिखौ जों मावलांगोन। बेखिनियानोसै।